세우리다. 근데 이거 나 완이 알아다 돈이 알아다 되는 거나. 다리 좀 알아다. 너 다리 좀 세우고. 공부 했어. 다리 좀 이렇게 방어나. 그래도 그냥 공부 한다고 딱 들고 된다. 사람 같이 지금 ट्यूशन लोग भी ऐसा तो नाइट को 아들 제 스쿨 타만이 전 바로 애드미션 볼 때까지 가도 나는 강북 사경 소리야. उसका नौकरी स्कूल था ना बोनसिरो बहुत दिख लगा तो लाइट अब लॉकडाउन के कारण बंद हो चिराग तो लाइट चिराग जब कौन फैला है पुराना तो लंगाई तो शिकरी है लाइट कौन ड्रेस जे खांदी तो नहीं कुछ बुझिया तब लाइट प्राइवेट मास्टर तो इंदे करे नहीं करे लाइट अब बोइनो ताप खुलगी हो रही तो किसी खाई थाना तो लाइट मुना वो अब कुलकै बरनो आरो तनै सिनायजा हॉस्टल दा सिनायजा जों ताबुक साब्रुमनि बिरेन्द्र रुवाजा पाराव फाइजाक नरक साइमानना आगेनि सिमिनो चिनि माजुली रिनिका ते विशाल त्रिपुरा बिन आमा बाबु बरनो याकार थांमानि यागुलो बरनो बंनिके बो साहारा क्रिनि बागै त्रिपुरानि जतो त्रिपुरा सरक जतो लुकुरक फाइ नायफेका आप्रु के ताबुक बरकनो जे नायखलि थांनाय थिनांगो ताबुक आपातत केबो आसुक फायाखन बागै जों कक रिजार्भनि मते जों 3 बाय 4-5 बार ओंखा फाइमानि फाइ दंनाय बंनि एडमिशन बंनो स्कुल भर्ती खायनानै जों बारंबार फाइमा दङ तिनि फाइनाल खालायै बंनो एडमिशन खालायजाखा ओंखाय बंनो बयरक बेबाग न जों तिनि बंनो नगद तुनि फैया लकडाउननि बागै हस्टेल बन्द दंमानि बागै जों बरनो तिनि हस्टेल दाइमानियाखौ ओइ स्कुलनि बुंखै एबेनेजार स्कुल नर थानाय सालागो साइमान खोना खरकसाना क्लास 3 ते खरकसाना 1 ते केजी 1 खरकनै बिशाल बाय दिनिका कुसु गाय बिनि बुचु संतंग गबरबो आसुक सुक जाया स्कुलखौ बाहायकै एडमिशन खायनि साइमानया ओंखाय एबेनेजार स्कुल अथॉरिटी बाय जों कक सालाय न बर अजागा खरक थामनि बछर खरच स्कुल ट्यूशन फीस हॉस्टेल फीस सह प्राय मिनिमाम 75,000 नांगौ इयारलि बनकारि बंनि चुमनानि चानानि स्कुलनि हयतो नगरगो फाइनानि खाता कलम ड्रेस मेडिकल ट्रिटमेन्ट आबो एक्सट्रा आबो आलादा नांनाय ओंखाय 75,000 जों स्कुल अथॉरिटी बाय स्कुल कमिटी बाय कक सालायका स्कुल अथॉरिटी रगनो बेलाय हामबाय मारियो बर प्राय 42,000 मतो बरकनो चुबानाय इयारलि इनके 42,000 जों रिना नांगिया ते बाकी जे रेस्ट जे मान रां तंमानि आबो जों जतो मिलिवै जों रिनानि गसिजा सिनि बरंगनां एमएलए दननजय बतिनि फैमिलिया बिनि किसिजा प्रॉब्लेम दं लगे बनकारि ब सिनि लगी तिनि दारा सरक जे जगह फाइनाय रक सिनि लगी बरबो जतनो किसा खाय रिबायनाय आं पर्सनली तो गसिजाक न आबन बगै जों तिनि बरनो एडमिशन खालायै बरकनो बयरक तुनि फैके ठीक আছে কক স্যার ও যে नांकुक माने जे रां रक बियांनि फायनायाबो टोटाली जों किसा सेक्रिफाइस मा खायनाय ओंखाय सिनि गोबां कलिग्स दङ सिनि तिप्रासा न हामजानाय गोबां लुकुरक न दङ बर बुसु बानाय आंनि जि पर्सनालिटी बरनो नायखलि लांनाय आबो आं कग्रिजाक के बाहायकै खरसरनो जों मेनेज खायनाय ओंखाय किसा सेक्रिफाइस मा खायनाय आं नगरगबो कक साका आनि फेमिलि बाय जे जों बिसि ब्रुम सिनि आनि बुसा पर्सन आनि बुसा खरगनि दङ फेमिलि बिहिक दङ ओंखाय बंनि बार्थडे रक फायो बिसि ब्रुम न ओंखाय अ बार्थडे रक न जों खालायलिया आजागा जे खरस दं माने कायसा बार्थडे खायनि थाखाय प्राय 3-4 हजार खरस हायनो थाङो ओंखाय जों बार्थडे रक न पोस्टपोन खालायो हायनो सिम्पल खाय नगो 10 टाका 5 टाका नि केक पाइ हायनो चालायनाय आमफ्राय हायकै जों नगो सालायका ओंखाय आजागानि जे रां बानसि मानि आमरक न जों बंनि साकाव जों किजना हिनि आनि फेमिलि साका ते आनि दल रक आनि कलिग्स रक गोबां लुकुरक न बरनो सुबाना हिनि साजाक बरबो सुबावानो ओंखाय बंनि थिनांगो कुनु असुबिदा ता फायतों आमनो जोगनायो गेतिनि जों आगरतला हायकबाचिन कामिनिसिमि साब्रुमो थांफाय खायनानि गारि रक बेले लामा बहासा
जों वाइसा फाइके हांखाय 2टा गारि रखाके हांखाय प्राय जोंनि 8-9 खरस उंगै थाङो हायफानो जों बंनि जे प्रब्लेम उंगै दं माने जे बुमा बुफा सेराय उसुक सेरायाव बुमा बुफा करिं थांमानि जे बिनि नाना संरबो चुक जायानि बागै बंनि थिनां आन्दार उंगानो बे आबनो पिलाला खालायनायनि बागैनो जों तिनि अ जागा फायै बरनो अमाहायके स्कुलनि बयरक लांजाक आबन लगनि जों अ जागा दातु लकडाउन के बंनि टिउशन पढ़िनायनि बरक बसुं रुतुकनानि बागै साइथकनाय जे अ लकडाउन बरक नगो जाते पढ़ि दंमोन बागै बयबो जे खायसे खेथिबायनो माने स्कुलाव थिनांगौ जों आं एमएलए तंथं गैथं आबो जों बरनो नायनाय आबो जों कग्रिजा थिनांगौ जों अमहाय जत तिप्रासारनो जों सुबाथाय हेबेना जों तिप्रासारखौ चुक जाया अमहाय मान प्रब्लेम जत जागावनो जों फोन करि किन्तु जों जे मानसा सिनि सागो जे फानतंसा जों जे सेक्रिफाइस खाय मानसा जों खाय दङ तै खाय थांनाय